बाक्सा जिल्लानि मुसलपुर फरायसालिनिफ्राय बिटिआर सोरखारनिसिम साबायखर बावदों। बिटिआर गोरोबथानि रादाय बायदियै खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सोरखारा गंजि भेन्सार फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनानै होबाय। गंजि फरायसालिमाफोरा सोरखारि जानायनि उनाव बे फरायसालिमाफोराव फोरोंगिरि आरो मावखुलियाव खामानि मावग्राफोरनि गेजेरावनो गोबां खुसिनि बानाखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों साबायखर बावदों। खुलुमबाय। दिनै मोनसे रंजाथाव बुब्लियाव जोङो बेवहाय मुसलपुर कलेजनि टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफ आरो लोगोसे जोंनि जिबिनि बे कलेजनि जिबिनि सोद्रोमाफोर ज' जानानै दिनै बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। दा बेनि गेजेरजों जोंहा फोरमायनो गोनांखौ जोंनि बे कलेजनि प्रिन्सिपाल एबा गोरायुङा फोरमायखाबाय। दा बिथाङा फोरमायनाया कलेजनि जानानै टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफनि जानानै फोरमायनाय जादों। जेब्ला आङो बे कलेजनि जिबि प्रेसिडेन्ट हिसाबै आङो जोंनि जिबि फारसेनिफ्रायबो बे एखे साबायखरखौनो बावनो नागिरदों। आरो बे साबायखर बावनायाव गाहायै जों मख'नो लुबैदों जाय गेदेमा बिथांमोननि नारा नाथा नाजानाय आरो खस्थ'नि बिनिमयाव बेखिनिखौ खालामबाय। गासै गं10 फरायसालिमाफोरखौ जि प्रभिन्सियेलाइज खालामबाय थांनाय 20 खालाराव। बेनि थाखाय जोङो मुं लानांगोन जेनेबा बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथांखौ आरो बिथांजों लोगोसे बिथांनि जायफोर काउन्सिलखौ सालायनाय EM MCLA बा गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय मान जासिदों आरो बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। आरो बिथांनि अनगायैबो जाय आसाम सरकारनि मदद आरो हेफाजाब नङामोनब्ला बे खामानिया जाफुंसारनाय नङामोन। बेनि थाखायनो आसाम सरकारनि मानब गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो बिथांनि डिपार्टमेन्ट लोगोसेनो BTCनि जि एडुकेसन डिपार्टमेन्ट बे एडुकेसन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरजों लोगोसे गुबुन गुबुन मावथि बिथांमोनखौबो जों साबायखर जासिदों। बिनि अनगायैबो जोंनि जाय गौथुमफोरा जोंनि हारिमुआरि गौथुमफोरा बे बेलायाव मदद आरो हेफाजाब होबाय। थार्ड बड' एकर्ड एबा बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों 6.3 जि क्ल'ज नाम्बार दंमोन बेखौ मावफुंसारनायाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बेलायाव जायफोरा गोदोनिफ्राय नारसिनबोबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, UBPO, XNDFB बायदिसिना गौथुमफोरा बिथांमोना नारसिनबोबाय थादों आसाम सरकारखौबो आरो बिटिआर सरकारखौबो। बे हिसाबै दिनै बे मोगथां महर मोनबाय। बेनि थाखाय बिथां गौथुमनि बिबानगिरि गासैखौबो आङो बे मुसलपुर कलेज जिबिनि जानानै आं साबायखर बावो। लोगोसे बिथांमोननि फारसे जोंनि मान बावनायखौ फोरमायो। लोगोसेनो जोङो एसे दुखु मोननायबो फोरमायनो गोनां जाहैबाय बे बुब्लियाव। मानो होनना बुङोब्ला बे गं10 फरायसालिमाफोरनि खायसे टिचिं स्टाफानो जा नन टिचिं स्टाफानो जा खायसे थालांबावबाय। बे थालांनायफोरा टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ सम मथे फिलआप खालामनानै बिथांमोना जेब्ला टार्म्स एन्ड कन्डिसनखौ फिलआप खालामगोन बे समहालागै सरकारा जि रादाय होदों जोङो टिचिं स्टाफनि बेलायाव एनरलमेन्टफोरा नांगौ बायदियै जेब्ला जों दिन्थिनो हागोन अब्लानो बे थालांनायफोरखौ ड्रप आउट जानायफोरखौ मावफुंना होनायनि रादाय होदों। बे हिसाबै एनरलमेन्टफोरखौ बारायनाय डिपार्टमेन्ट वाइज स्टुडेन्टफोरनि एनरलमेन्ट बारायनायनि बेलायाव जोंबो जिबि फारसेनिफ्राय जिखिनि मददारि हेफाजाब बे फरायसालिमानो होनो गोनां बेखिनिखौ जों होनो नाजागोन। आरो बे बेलायाव जोङो बे बेलायाव जोंनि फारसेनिफ्राय जिखिनि मावनांगौ खामानि दङ जिबि हिसाबै जों बेखिनिखौ मावगोन। बेनि अनगायैबो बे गं10 फरायसालिमानि अनगायैबो खायसे जानो गोनां फरायसालिमाफ्रा थालांबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। बे फरायसालिमाफोरखौबो जेब्ला सम आरो बोथोर सफैगोन आरो सेकेन्ड फेज हिसाबै बै फरायसालिमाफोरखौ जायफोरा क्राइटेरिया मिलायो जायफोरखौ लाथावना दंमोन नाथाय खायसे बाइन्डिंसनि थाखाय लानो हानाय जायाखिसै खायसे फरायसालिमाफोरखौ बेखिनिफोरखौबो उननि सेकेन्ड फेजाव जाहाथे लानायाव सरकारा गोसो गोथारै बेफोरखौ लानो हायो बे बेलायावबो जोङो आसा खालामदों एबा मिजिंथिदों। आरो बे बेलायाव जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जेरै हागौ
नाजाथाबनायनि गेजेरजों बै फरायसालिमाफोरखौबो आरोबाव सेकेन्ड फेज हिसाबै प्रभिन्सियेल खालामगोन होनना जों मिजिंथिदों लोगोसे बे सरकारि जि अथ'रिटि बे अथ'रिटियाव जोङो आर'ज गाबदों आरो जोबथारनायाव दहाय जोंनि प्रिन्सिपाल बिथाङा बुंनाय बायदिनो बे मुसलपुर फरायसालिमाखौ गायसंनायाव जायफोर गेदेमा बिथांमोननि मदद आरो हेफाजाब दंमोन बिथांमोनखौ जों गोसोखाङो आरो बिथांमोननि गेजेराव खायसे रुंसारि जालांबाय खायसे दाबो थांनानै दङ बै थांनानै थानायफोरखौ जों साबायखर बावगोन आरो बे बेलायाव जोंनि कलेजनिनो प्रिन्सिपालजों लोगोसे गुबुन गुबुन टिचिं स्टाफनि मेम्बारफोर नन टिचिं स्टाफनि बिबानगिरि बिथांमोना कलेजखौ जौगासारनायाव गोदोनिफ्राय जेरैबायदि मावबोदों आरो इयुनावबो आरोनिफ्राय बांसिन गोख्रोङै बा गोसो गोथारै मावलांबाय थागोन आरो कलेजनि इयुन जौगासारनायाव जोङो नुनो मोनगोन बेखौ मिजिंथिदों आरो बेखिनिखौ बुंनानै आरो उनथाराव बयनिसिमबो जायफोरखौ जोङो मख'बाय बे बिथांमोननिसिम आरोबाव फिन खेबसे साबायखर बावनानै आरो मान जासिनानै दिनैनि बे प्रेस मिटआव बुंनो गोनांखौ आं एसेबां फोजोबबाय गोजोन्थों। खुलुमबाय माइसेल्फ दिप बर' आं मुसलपुर फरायसालिमानि प्रेजेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दाख्लैबावैसो बिटिआर सरकारा जिथु जोंनि कलेजखौहाय एबा फरायसालिमाखौ प्रभिन्सियेलाइज खालामना होबाय बेनि थाखाय जों इउनियन बडिनि जानानै जोंनि बिटिआर चिफ सार प्रमद बर' बिथांनिसिम गोजोननाय जासिहरदों लोगोसेनो इडुकेसनेल मिनिस्टार रनज पेगु सारनिसिमबो साबायखर जासिहरबाय लोगोसे जोंनिनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि EM सार राकेश ब्रह्म बिथांनिसिमबो जों साबायखर जासिहरनो सानदों लोगोसेनो UG ब्रह्म सार बिथांनिसिमबो साबायखर जासिहरनो सानदों लोगोसे जोंनि फरायसालिमाया दिनै 30 बोसोर जाबाय सार मेडाममोना जोंखौ बेथन गैयालासिनो दिनैसिम फोरोंबोबाय नाथाय नै मैया दाख्लैसो जिथु प्रभिन्सियेलाइज खालामना होबाय बिनि थाखाय जों बयबो जोबोर गोजोननाय मोनदों लोगोसेनो